नंगौ थारैनो नोंथांमोना दहायनिफ्रायनो हयथ' बिजिर लागासिनो दङ आरो बिनि गेजेरजोंनो दिनै लाबोनाय जाबाय सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटनिफ्राय आरो मोनफ्रोमबो जिल्ला हरनायनि पार्टिकुलारलि NIE स्पेसियेल जायफोरा केस दङ बेफोरखौहाय जाय जिल्लायावहाय केसफोरा नांनानै दङ बेफोरावहाय लाबोदों थारैनो दिनै 20 थारिखआवहाय दिनै क'क्राझाराव दंमोन दा दिनै क'क्राझाराव लाना फैबाय बेवहाय स्पेसियेल NIE केस नाम्बार 01/2015 बेवहाय 13 दङ नामखौ आं बुंलांला गोबाव जाहैगोन बिनि उनावहाय गासै स्पेसियेल NIE केसआ क'क्राझाराव 4 दङ बे 4 केसखौ लानानै दिनै बिथांमोनखौ लाबोबाय आरो स्पेसियेल NIE केस नाम्बार 06/2015 बियोहाय गासै 14 जन बिनि अनगायै गुबुन दंबावो जेरै नैबेयो सेरफांगुरि PS नि आन्दाराव दंमोन ओमफ्राय गासै बिदिनो दिनै 35 जनखौहाय क'क्राझाराव लानानै फैबाय बिथांमोननि केसआ दिनैनिफ्राय जालांबाय थासिगोन नेक्स्टआ माब्ला जागोन बियो दाबो डेटआ फिक्स जाथ'वाखै दा खालामगासिनो दङ जुदि मोनोबा नोंथांमोननि गेजेरजों फोरमायनाय जाबावगोन आरो जों मिजिंथिदों एक्स Ndfb हिसाबै मोजाङै मोजां बिथांमोननि बिजिरनायफ्रा जायो आरो बिथांमोना जेन उदां अख्राङाव गयो जों बेखौनो हास्थायदों आरो जों खावलायबाय थादों गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसाम आरो गभर्नमेन्ट अफ BTR जोङो अरायसम खावलायबाय थादों बिथांमोनखौ लानानैनो जिहेथु बिथांमोना गोबां दुखु खस्थ' मोनबोबाय बिथांमोनखौ रेहाय खालामनांगौनि थाखायनो जोङो अरायसम खामानि मावबोदों आरो जेन' मोजाङै मोजां जाफुंसारो जों बेखौ एक्स Ndfb हिसाबै अरायसम कामना खालामो औ बिथांमोनखौहाय दिनै लाबोबाय केसआ जोबागौ माने बिथांमोना क'क्राझाराव थानांसिगोन बिनि अनगायै चिरां दङ बाक्सा दङ बेबायदि जिल्लायाव दिनै मानसिया हयथ' सासेयानो नाथाय केसआ गुबुनावबो दङ दा थिग बेबायदि हिसाबै बिथांमोना बेयाव थाथ'नानै केसफोरखौ सालायलांनांसिगोन बिथांमोनखौ दा क'क्राझार जेलावनो दोनथ'नाय जासिगोन बेनि अनगायैबो गुवाहाटि मिरु जोबथेसालियाव Ndfb केडारफोर दंबावो माखासे जायफोरा गबर्धनायाव दङ बेथ' बिथांमोनखौबो लांसिगोन बेवहाय बाक्सा जिल्लायावहाय बिथांमोनखौबो लांसिगोन जिल्लायाव जेफोराव केस दङ गासिबो लांजोबनाय जासिगोन जोबथेसालियाव दोननाय जानाय नंलिया गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर बोरमा लकेल ना साम' नारजि अनला खारै थास' मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन